गासिबो बेफोरखौ नायोबा नुनो थाङो जे फैबाय थानाय समाव बिपिएफनि इयुना बिराद गोजों दा इउपिपिएल एजिपि बिजेपि लोगो नांनानैबो जिहेतु बिटिसिनि मोननै समस्तियाव बिथांमोना जेननो थांगासिनो बिपिएफ दोलोआ देरहानो थांगासिनो दा आं नुहुरदों दे भारतनि कुनु माने गोहोआनो जोंनि बिपिएफखौ फेजेननो हानाय बिदि आं नुहुराखै आरो दा मोनथामबो दोलोजों ज' जानानै जुदि बिपिएफखौ फेजेननो हायाखैब्ला भारतनि बबेबा खनानिफ्राय फैनानै बबेबा राजखान्थि दोलोआ नैबे बिटिसिखौ सासन खालामफैनो हागोन आं बिदि नुवाखै मानो होनोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि जि दैदेननाय बिपिएफ बे पार्टिनि सायाव रायजो राजाफ्रा गोबां अननाय दङ मानो अननाय दङ होनोब्ला मावा नङा मावदोंबो दा बुंनो थाङो जे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाख्ल'नाय सरकारमोन गोदो नाथाय जाख्ल'नाय गैयै सरकार नाथाय दा नुबाय गोबां जाख्ल'नाया इउपिपिएल सरकारनि समावसो सोलिगासिनो दा बैफोर गासिबो खोथाखौ सालिजारि नायोबा नुनो मोनो जे बिपिएफआ फैबाय थानाय समफोराव ओरैबायदि मोनसे सेन्सुरि मारिनो थांगासिनो दङ जे रावबो राजखान्थि हान्जायानो बेयाव जायगा मोननाय नंलिया आरो बिपिएफआ थांनाय काउन्सिल इलेक्सनावबो हारसिङैसो गेलेखादोंमोन हारसिङैनो मेजरिटि मोनखादोंमोन देग्लायबो हारसिंनो गेलेदों हारसिङैनो जै जागोन आरो नैबे खनसे जै जानायनि उनाव सोरबा सासे सुबुंनि रावाव बिटिसिनि सुबुंफ्रा गोजावगोन बे नंला बिटिसियाव मोनसेल' राजखान्थि हान्जाखौ फोथायगोन होनोब्ला बे जाहैबाय बिपिएफ हाग्रामा महिलारि दैदेननाय मोनसे बिपिएफ बे राजखान्थि हान्जाखौसो दिनैनि दिनाव रायजो राजा बिथांमोना गनायनानै लासिगोन आरो मोनसे सेन्सुरिनि थाखाय बे हान्जाखौनो पार्मानेन्टलि दोननो थाखाय रेडि दाख्लै ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों जे बिटिसिनि चिफ मानगोनां आथिखालनि प्रमद बर' बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि समस्तियावनो जेनदों एमपिआव बोरै देरहानो नाथाय नोंथाङा मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां फैबाय थानाय जे 2025नि काउन्सिलनि इलेक्सन नोंथांनि समस्तियाव नोंथाङा देरहागोन ना देरहाया आंहा मोनसे कनफिउससो दङ नोंथांनि समस्तिखौ नोंथाङा मोजाङै केम्पेइन खालाम नङाबा गालांनो हागौ नोंथाङा बुंदों नङा होमबा जे काउन्सिल इलेक्सनाव खाम्फा बरगयारि बिथाङा जेननायखाय एमपिआव माने देरहानाय नङा होननानै नाथाय बिदि नङा देग्लायनि अयबा ओरैबायदि डेन्जार थाखा फैसाजों सोरबा राजखान्थि हान्जाया लुसोमबाबो बेखौ हायाखै आखाइया बिपिएफनिथिं थांदों बिथाङा देरहाखागोन नोंथाङा बुंबा जानाय नङा इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरो जे दाख्लै लकसभा इलेक्सना जोंनि बिटिसियाव गोजोनैनो जोबलांबाय होननानै नाथाय बहा गोजोन नुखो बिथांमोना आं सिगांबो बुंदों जे सान्ति प्रिय होननानै लाबाय थायो बिटिसियाव गोजोन फैबाय होननानै बिथांमोना बुंनानै लायो आरो मोनसे हेपिनेस प्रग्राम बिथांमोना खुङो नाथाय बेफोर गासिबो माने दैयाव थांनायसो दा बुंनांगोन जे इउपिपिएलआव मोजां करिय'ग्राफार गैया मेथाइखौ दानबाय खस्थ' खालामनानै देंखोगिरियाबो खनबाय केमेरामेनाबो खेबबाय नाथाय एक्टर एक्ट्रिस मेथाइ जे करिय'ग्राफार बिनि गेजेराव जेबो गोरोबनाय गैया ओंखायनो माने नायनो बाबाय आरो बे बुस्थुखौहाय दा मा बुंबावनो जे बिथांमोना ओरैबायदि जाबाय दा मोनसे समाव दा बैफोरबायदि देंखो मिलायनि थाखायनो करिय'ग्राफार मिलायनि थाखायनो दाख्लै बिराद मोननैसो गिदिर माने भायलेन्स लाबोबाय जे जोंनि बिपिएफनि लाइमोन गांखंनि जे दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि दा बिथांनि गारिखौ मोनाबिलि समाव बुख्रुबबाय अखानायै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफनि पार्टी अफिस सिगाङाव बिथांखौ एटेक खालामबाय नाथाय पुलिस प्रशासनाबो दिनैसिमबो बिनि सायाव गोख्रों माने राहा लायाखै जा बिपिएफनि लाइमोन गांखंनि जि भाइस प्रेसिडेन्ट आदा प्रहलादनि न'आवबो बिथांमोना अन्थाइ खुबैबाय दा बेफोर मोनसे सान्तिनि मोनसे साइन नङा बे मोनसे सान्तिनि मोनसे नेरसोन नङा दा सान्ति फैनांगौब्ला रावबो रावखौबो दुसिलायनो नाङामोन सोरबा सासे सुबुङा सोरनिबा न'खराव बिदि अन्थाइ खुबैनाय सोरबा सासे सुबुङा सोरबा सासे सुबुंनि मोदोमाव बिदि आखाइ होनाय बिदि फैनो नाङामोन बिथांमोना बुङो बिपिएफनि दिनाव बुलाय सुलाय गोबां जाबोबाय नाथाय दायो सान्ति फैबाय होननानै नाथाय दे जों मानिनानै लाबाय दे जों गाज्रियानो जाबाय दे नोंसोर मोजाङा मानो दावराव खालामखो आरो बिपिएफनि समावथ' बिदि जेबोआनो जायाखै
बहा बुलायदों जेबोथ' बिदि दावराव जायाखै नाथाय बिथांमोना जेनगोनखौ मिन्थिखानानै सानै हयै बिदि खालामदों जेनबाय बायोबा बिथांमोना जे बिटिसिआव थानो हाला गोजानाव थांनांसिगोन दा जेननायखौ बिथांमोना मिन्थिखानानै दानो बुखानोसै दानो बिदि एटेक खालामखानोसै उनाव जों जेनोब्ला बिदि पावार देखायनो हानाय नंला होननानै बेफोरबायदि असान्थि खामानिफोरखौ मावदों नाथाय बिथांमोननि जि मिशन एन्ड भिजननि खोथा बुंबाय थायो बेफोरो गासिबो बेफोरबायदि आखल आखुनि थाखायनो फेल जादों होननानै आं सानो गोबां मानसिफ्रानो कुइसन खालामो जे खाम्फा बरगयारि बिथाङा देरहासिगोन एमपि महरै दिल्लीयाव जोंनि बिटिसिनि खोथाखौ बुंसिगोन नाथाय बिथाङा एमपि महरै थांनायनि उनाव सोरखौ टिकेट होगोन बे बिराद मोनसे डेन्जार कुइसन दा बेनि सायाव आं जेबो बुंनो साना दा नेक्स्ट काउन्सिल इलेक्सनाव हाइकमान्डआ इसोरनो टिकेटखौ होयो बे मोनसे CWCनि मोनसे डिसिसनजों जागोन दा बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया दा बेखौल' आं बुंगोन जे जोंनि BPF दोलोनिफ्राय जायफोर इलिजिबल केन्डिडेट जायो गेलेनो थाखाय जयगथा दङ जाय हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जायनि बे BTC 6 शिडिउलखौ बासायनो हागोन बैफोरबायदि सुबुङा मोनगोन होननानै आं आसा फारिदों नाथाय बै मोजां बै गाज्रि होननानै रावखौबो आसि दिन्थिनानै आं बुंनो साना राइट मानसियानो मोनगोन बेयाव जोंनि पार्टिनि खामानि मावग्रा मोनसे रायजोनि मोजां हास्थायग्रा बैफोरबायदि सासे बेक्तियानो बे खाम्फा बरगयारिया एमपि महरै देरहालांनायनि उनाव बिथांनि समस्थियावहाय मोनगोन आरो राइट केन्डिडेटआनो